नै लोगोफोर जोङो बोराइजों आंजोंहाय ट्री हाउस नायनो थांबाय थादों आरो दायो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बोरैहाय नुयो कमेन्टबो खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै नैबे जाबाय साबलाइ बागान जि गोदोरखा नायलाय लोगोफोर हाग्रा बारि बारिसो थांबाय थादो जोङो मोनाबाथाय हाथिबो थायोनो आरो बेफोराव सानाव थाया आरो मिनिसिगोन लोगोफोर ओइनि हाजोखौ नुहांदोसैनो आयौ दैया मासे गोसोम बिलाय नै लोगोफोर ट्री हाउस मोनफैमारबाय जोङो नै नायदो दानिया नै आइयाव दा गाखोगोन आङो लोगोफोर जि गुसुखा बाराबो सिउ सिउ थानो आरामथार थांनोनो बालायलायबाय आं न'आवनो नै नैबेहाय मानसि थागोननो आरो जाथ'वाखै बनायबाय थादो दासो नै दैहैनाव देखायनायाव गाखोफैबाय आङो लोगोफोर नायलांबाय था गथ'फोरबो गाखोलायसोदो आरो नै नायलाय नै गराय टिग्रा लाजिलायदों आंनि गिदो बुचिन बाहाय मेंसोबायलै लोगोफोर थाबायनो हाया हाया मोनलायलायबाय नै लोगोफोर दायो न'आव थांबाय थादो जोङो नै लोगोफोर दायो जोङो फैयै फैयै डिमाकुसि टाउन मोनफैबाय दायो जोङो थांबाय थादो न'आव दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय